Masana parang ni manse gedan blog sound tamun ko fen ko so bor bawa swad maseu jo one day mohor dan sana berdam gai in by blog ko friends ba sela menjabai hane mani interesting kamne sesta khalam ngango ini ba ang sigaw na bungan serba serba abona agai saneisho dam gai seko da honsai agai na abo होननानै बुंदों गाज्रि खोनाथारो होनदों आं माने एकदम रियेलखौनो खिथायनानै अयथासार नालाय सबाय बिमाया ओंखायनो आङो माने दामुगै होननानै बुंखानानै लानाय जायो आरो नाथ' गाज्रिफोर मोनदोंबा आंनि बिदि बुंनायखौ निमाहा होबानो जाबाय आरो ना बाट आं दामुगैखौ होननांगोन बायदि मोनदों आङो मानो होनबा दागा मागा सोरबा सौग्रावबा दा होन नुबाथाय आंखौ माने सानगोन छे बिदि मारसो होननानै आरो ना अब्ला दामुगैसै आरो ना आंखौहाय आरो बेजोंनो लोगोसे सासे आगैया आब' इन्ट्र'खौ लासै बुंलाय आं मोजाङै बुजियाखै होनदों आरोना थ' लासै बुंनो नाजायैनो आङो माने लासैखौ मारगुलि जानानै आंनि बे बर'नि इंलिस भाषायावनो फैफिनो आरोना आंना माने सालाया गिदिङो नालाय बेहायनो माने लासै जाया आरोना थ' अबेबा ब्लगआवहाय लासै बुंनाय दङ नाजानाय आरोना बेखौ खोनासंफिनबाथाय मोनगोन आरोना आरो आं दिनै एसे लासैयैनो बुंनाय बायदि मोनदों ओमफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मोननानै चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामना होला आं लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना नै लांदांसो मिनिनानै थैगोन फिसाजोआ एथ' उन्दुनो ओंखारखानायानो मा नांनायनि बिब'मोनाव थांबाय बिब'जों उन्दुनानै थाहैबाय ओमफ्राय उन्दुलांबाय नायहैदोंमोन आङो सान्थि आरोना फिसालाया टिउसनाव थांबाय थायै थानानै नै 4:15 जालायबाय दासो आं ब्लग्सखौ मोनसेबाबोथ' माने होनांगोन ना आंहा नुजाफैनांगोन खनसेबाबो साननानै आङो इन्ट्र'खौ मारना लानाय जाबाय आरोना इनिफ्राय सुनाफोर मा सखन्द्रानि मा गोदाव सोराव भाइरेल जाफिननायखाय आंहा हले बेखौ हजम हाथारा दे मानोबा एकदम गियो आं मोनानि समनिखौ आरोना सखन्द्रा बा माबा सिखाव बेफोरखौ बिराद गियो आङो सानाव गियाबाबो मानसिया राखावसिसि बोलोगोरा साहसबाबो मानो होनबा मोनानि समनि बे सखन्द्रा सिखाव बिदिखौ बिराद गिनो ओंखारो आङो बै समावबो खम दावराव जादोंमोन सखन्द्रा ना सिखाव मा होनो भेन्टिलेसनजोंबो हाबो मायो भेन्टिलेसनखौबो लानानै हाबो मायो होनलायनाय दालाय मोनसे भाइरेल जायाखैमोन बेबायदि जासावथाराखैमोन दालाय भाइरेलथ' नङा रियेलावनो जानाया दालाय ओमफ्राय भेन्टिलेसनफोरखौ मानसिफ्रा गाजोल दोलायनाय गन दोथाबनाय बाथाम दोथाबनाय भेन्टिलेसनखौनो माने बोखारलायै जालायलायनाया अब्ला आङो हादानपारायाव दंमोन बियो थिग मा सननि खोथामोन बियो 2019नि खोथामोन 2019नि खोथामोन अब्ला हादानपारायाव थायोमोन नालाय आंनाबो थाग्रा न'नि भेन्टिलेसना गुवारमोनहाय बे समावहाय ओमफ्राय थेवबाबो गिनांगौ गैयामोन मालिकनि सिथ्लामोन नालाय थावबाबो गिनानै बेखौनो मबाइल नायबाबो बिथिं नायखानानै सेल जायोमोन आरोना आङो थ' बे समखौ फैफिनसिगोन बायदि मोनदों आङो मा उसुं जावनानै मा होनो सखन्द्रा ना मा हाबदों हमजानायथ' हमजायाखै माखौ बांसिन गियो आं बे स्प्रे होयो होननायखौनो बिराद गियो आङो बाखिथ' नों आन्दाज थाबा एसेबाबो बुलाय सोलाय खालामनो हागोन गोबौ बुस्थु लादोंबाबो जेने थेनेबाबो एसेथ' माने गावखौ प्रटेक्ट खालामनो हागोन एसेबाबो टाइम मोनगोन खिन्थु बे स्प्रे होनायखौ बिराद गियो आङो स्प्रे होबाथाय नों आरो मा दंबावो बै समावथ' आरो जोंथ' नुना मोनाखै खाथियावबो जायाखै जेनेबा स्प्रे होखांनायनि उनाव आखाइखौबो हानाय नायोलायनो बेहुस जादोंना जायाखै बेबायदि होननानै दालाय भाइरेल जालाबायाखैमोन खोथाफोरा फनाव ज' स्कुलाव थांबाबो ज' सखन्द्रानि दिनै उमुगाव इसोर आं प्रार्थना खालाम बे टाइमा दा फैफिनथों आरोना आं बिराद गियो मानोबा बेफोर जाथायखौ माने जानाय होननाय खोनादोंबानो आं माबा आंनि सेरावसो जानाय आंनि खाथियावसो जानाय आंजोंसो जानाय बिदि मोनो आरोना माने गियो आङो दा बुंसै ओंखायनो आं जेब्लायबो जेरावखि थाया आंनो माने मानसि बुरजा गोनाङाव आं थागोन आं खस्थ' मस्थ'यै थागोन ओमफ्राय बा मालिक गोनाङाव आं थागोन खस्थ' मस्थ'यैबाबो थागोन आरोना आंना बेबायदिसो बेनिफ्राय सनाफोर आङो दसे एक्सारसाइस खालामना लानोसै सोरबा आगैमोना आब'मोना बुंदों एसे हानाय नुदों मोखां हनानै नोंगौ बे मोखाङाल' हामदोंबो उदैया बे एसेयानो एसे आरोना एखमबा आरो दै लोंनाय एसे जानायजों दुंसो जाफिनो आरो उदैया बेनो बे दंथ'यो टाइम लागोन बेखौ आं मिथिगौ बाट हा मोखाङा नैबे जरा खौलुल' जादों बारा एक्सारसाइस खालामबाय थाबा नैबे रोदा ओंखारगोन आरोना आंना बास बेखिनिल' ओमफ्राय बेनिफ्राय जाया आंना बेनो जाखिनि नुजानो मोन्दों बेनो हामो आरोना ओमफ्राय सोनाफोर बेजों लोगोसे आंना अमरनानिफ्राय एसे भिडिअ सफैबावदों दाख्लैनो आङो बिथांखौहाय माने बिथांमोना जों आरो खाथिसिनाव फैबावबाय होन्दों नालाय माने मन्दिरनि खाथिसिनावहाय ओंखायनो आं बुंबाय जुदि नोङो मन्दिरनि खाथिसिनाव मन्दिरफोरखौ नायहैयोबा
आसपास नाजाराफोरखौबो जोंनोबो भिडिअ खालामना हरबानो जाबाय आङो लोगोफोरनोबो शेयार खालामगोन आं नायनानै गोजोननाय मोन्दोंबा आं नायनानै खिन्थु बिराद गोजोननाय मोन्दों आंखौसो अमरनाथआव दंहैयो बायदि मोनलायलायदोंहाय आङो ओमफ्राय मन्दिरनि सिंथारावहाय मबाइल लांनो मोना होननानै बुंदोंनो ना मबाइल लांनो मोनानो सिसि केमेरा दंखाजोबो थ' जाखिनि लामाखौ खाथिनिफ्राय माने मन्दिरखौनो नुहुरबाय बियो मन्दिरखौनो नुहुरथारबाय बेबायदि भिडिअ हरदों आरोना थ' नोंथांमोनजोंबो आं शेयार खालामसै नायलांबानो जाबाय बेनिफ्राय नै दानि भिडिअ खालामबाय थानायावनो बिब'आ मालाय टिउसनाव दोनलांसैनो बिदाखौहाय फंबायखौ आरोना ओमफ्राय बेखौ दोनफैबाय आरो नों सिखारबाय मा नों आब'जों उन्दुदों आब'जों उन्दुदोंमोन नों माथो आंखौ गालांनानै आब'जों उन्दुनाय ओमफ्राय माथो फोथायाबो सोरनि फोथाया फोथाया माथो गोजासो सोरनि फोथा गोजा मोनखो नोंलाय जारलाहाय आंनि फिसाजोंबो थ' नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना ओरैनो थाबाय थांनांगौ नै गोजानानो खाथि नङा खिन्थु बिराद गोजान नै दर्शन खालामना फैबाय जोंबो ओइलाय हां मोनालै बिराद मेङो बिराद बारा 12,500 फिट हाइट ओइ बे बरफ सिंजों दै थाङो नै लामा मोनदों नैबेजों जाखो बै जाखो बालटाल होनो बेजों 15 किल'मिटार बिराद थिखिनि गाखोनांगौ गोजौ गाहायनिफ्राय आरो नैबे 42 किल'मिटार लामा मोनदों जों दा बर्थमान 13,000 फिट हाइटआव दङ बिराद खर' सायो आरोखि मेङो बिराद लामा बानायबाय खिन्थु लामाजों फैया थाबायनो थाखायल' लामा बानायदों नै ओइलाय अमरनाथ गुफाया
ओमफ्राय नै मालाय बिथाङा एसे एन्जर थेन्जर नायनोबा होननानैबो हरदों आरो ना जोंहाथ' नुफेरबायाखै खुनु बेला बेफोरबायदि एन्जरखौ आंहा फार्स्ट नुजेननायाव सेसाफोर बायदिसो मोन्दोंमोन आरो ना माने गिदिर साइजखौ नायनानैहाय उनाव नायबाय नंमारगौ एन्जरसो जाहैदों हजोंनि एन्जरफ्रा बिदिनो जाहैदों 2 केजि 1.5 केजि 1 केजि जानाय दङ जाहैदों ओमफ्राय गोथार निस्थार जायगानि एन्जरफोरखायनो बिदि नामाथा हनै गिदिर गिदिर देरो ना एन्जर बिलाथि ना मा होननांगौ ना हरैनि एन्जरा बेबायदिनोथाय फिसाजो ओमफ्राय खालि बेखौल' नायनो आरोना ओमफ्राय जोंनियाथ' आरो मा होनबावनो मादि एन्जर नङा होमबा सुनाफोर ओमफ्राय जायाबो खोमालै हरैनि मानसिफ्रा ना माथाय मा होनना मिन्थिबावनो ओमफ्राय बिथांमोना बेखौ नुनानै नै माबा माबि होबाय आरोना बिस्कुट आरि बिस्कुटफोरखौबो जा मोजां हमनानै जायो नायसाय ना खाना लोथो फोथो फिसिबाथाय बिराद मोजां देरगोनहाय बेनदेन गियाबो आरोना मानसिफोरखौबो नायलाय एकदम मानसिफोरनि आसपासावनो थाबाय थायो गणेश बाबानि बाहन आरोना बेफोरबो एन्जरफ्रा बेखिनियानोमोन सुनाफोर बेखौनो दर्शन जाबाय होननानै सानना लानांसिगोन आरोना आं बादिया ओमफ्राय मा खालामनो बावलायलाङो बेसोरा अबेखौबा गोलावै खेबो अबेखौबा माबा गसंनाय खेबो अबेखौबा उन्दुनाय खेबो केमेराया आरोना ओंखायनो भिडिअफ्रा एखे जालायलाङा बावलायलाङो खोमा जोंहासो दा बेबायदि लाफ्लांग्रा जाबाय माने भिडिअ बानायफ्लांबाय थाबाय नालाय ओंखायनो बिदि लाफ्लाङो डाइरेक्ट केमेराखौनो फटकबो लानांगौबाबो गोलावै फैनो नागिरा आरोना मबाइलाहाय डाइरेक्ट गोलावै ओरै लाफ्लाङो गसंनानै लाहोनो नागिरो आरो लाफ्लाङो आरोना थ' जेरै खालामो ओरै हुदा जायोना बेनो ओमफ्राय दा आङो ब्लगखौ दोनथ'नोसै एसे बाब्राबनोसै थ' जायफ्रा आंनि बेखिनि ब्लगखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आं लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ थेंक इउ स' माच